भारत माता की भारत माता की बीजेपी बीजेपी भारत माता की बीजेपी बीजेपी नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी जेपी नड्डा भास्करपुर मंडल जनजाति मोर्चा जनजाति मोर्चा एसटी मोर्चा जय हिंद तामनि हिंके जों साइमानो दिनै हाय सालो 1980 नि एप्रिल नि 6 तारिखो जिनि बीजेपी संसामानि साल याखेबा बांला बाइके हिंके प्रतिष्ठाता दिवस हिनोतिनि हिंके आबनो रुगै सारा इंडिया वो भारत बर्षो जेरकम आबाहायके पालन खालायलाय दङ आबाहायके जोंबो कायसा सिकनसा हिनै सिनि दसराम पारा एखेबा पासखयरपुर मंडलनि इंगै जों दिनै सिनि जनजाति रक जों आबाहायके सिनि पार्टी अफिसो जोंबो आबाहायके बाना एखेबा फ्लेग हिसाबै जोंबो दिनै भारत बर्षनि साथे साथे जोंबो दिनै जोंबो आबाहायके बाना एखेबा फ्लेग हिसाबै जों प्रतिष्ठाता दिवस एखेबा जे संसामानि सालनो जोंबो दिनै बुइबाय बाक्सानो हायुंबाय बाक्सानो जोंबो आबाहायके पालत खालायै जों आबाहायके पालन खालायलाय दं जों साइमानो जे 1980 नि एप्रिल नि जे 6 तारिख नि एप्रिलो जे प्रतिष्ठाता दिवस उमानि परे आबाहायके सिनि भारत बर्षो बीजेपी आबाहायके आनासे कानासे आबाहायके ग्रामे गंजे आबाहायके जतो सरगै दिनै आबाहायके बीजेपी सारा इंडिया आबाहायके प्रभाव खायके गामोनि बागै जों सिनि जे प्रतिष्ठाता खालाय थांनाय सिनि श्यामा प्रसाद संनो जोंबो हामबाय रिथिनि रुबै जों कुलखायमिया बरकनि भूमिका बायनो दिनै हाय सालो जों बीजेपी नि संसावै जों दिनै बीजेपी नि बरक खुङै जों दिनै आबाहायके बीजेपी पार्टी हिनै जों दिनै मानै जों आबाहायके दिनै बीजेपी खालाय मा दं आबन बागै बरनो दीनदयाल उपाध्यायनि बनबा हामबाय ताई श्यामा प्रसादबो जों हामबाय बरकनि नेतृत्व आबाहायके उंमानि बागै इंखे जों दिनै सुदु साका आबसामिया जों ताबुक अरो पटकाति सामानि साथे साथेनो जों ताबुक जों दिनै पारा आमसायो जों आबाहाय गलि गलिबो जों थांलायनाय थाङै दिनै जारा बरम रिजाकनाय बररक दंमानि जों बरकनो थाङै बरम याफारनाय ताई जे सुगिया बररक दङ जों बरकनो बाबाहायके जों सुबायमान जों अबनबो जों चाइटकनाय बुथिखे जों बरकनो सुबायमान आवन बागै जों ताबुमो पार्टी अफिसनि अंखरै सिनि नेतृबिन्दुरक थांका जोंबो अंखरनाय किजानि परेनो जोंबो अंखरनाय नरबाय कक सामानि इकुलुगनो जों अंखरै थांनाय जों थांनायखौनो साबनो बाहायके सुबायमान साबनो जों बाहायके बरम याफारमान अबनो थै जों जतनि थानिनो जों अब चाइटकै जों बाहायके अकारारं थानि जों आशीर्वाद एखेबा जों जे बरकनो हामारि दिना नांगौ जों हामारि खालायनो बागै जों अंखरै थांनाय